दिपेन बर', प्रमद बर', अशोक सिंहाल बे साथाम मानसिया दिखियाजुलिनि समग्र बर' रायजो राजानि थैखौ लेवार सोबनाय बायदि सोबगासिनो दङ। बियो दिनै प्रमान जाबाय आरो बे खोथाखौ खामानि मावलांनांगौ शान्तिपूर्ण भाबै बेखौसो सिमां नुबाय थायो आं। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलार सारा मा बाथ्रा बुंदों। बेजोंनो लोगोसे जोंहा दानि गोदानै बिजाथि गसंनाय इउपिपिएलनि दिपेन बर' सारा दिनै जोंनो मा बाथ्रा फोरमायखो। स' रायजोफोर नोंथांमोना गासै भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रो। अब्ला आं गासै भिडिअ क्लिप्सखौ स्टेप बाय स्टेप स्क्रिनाव होबाय। नों आंहा बुंनाय नङा, गोबां गावसोरनि राजखान्थि दोलोफोरनि गेजेरावनो दान्थे बिदान्थे जालायलायबाय थानायखौ जोङो खोनागासिनो दङ आरोना। दा खोथाया जाहैबाय, जेब्ला आङो दाख्लैबो मोनसे भिडिअ बानायखांखाबाय प्रमद बर'नि जिथु फार्स्ट पलिटिकेल केरियाराव जेब्ला आगान होयो अब्ला सम्पुर्ण फाइनेन्सखौ अशोक सिंहाला खालामदों। ओमफ्राय फैयै फैनानै नै दायो दिपेन बर'आ जेब्ला पलिटिकेलाव आगान होजेनो अब्ला सम्पुर्ण फाइनेन्सखौ दिपेन बर'निखौ अशोक सिंहाला खालामबाय। दा खोथाया जाहैबाय, बिथाङा जोंनि लिडारफोरखौ फाइनेन्स खालामनो माने समग्र बर' रायजो राजानो आसिगुर गावगासे फेरलेबसेबो रायजो राजानो जेबो खामानि मावनानै होनो हायाखै। जोबोद लाजिनांथावथाव आरोना बियो। दा दिपेन बर' आरो प्रमद बर' बिथांमोन सानैया जुदि हारिनि थाखाय नांग्रामोनबा, हारिनि थाखाय मावग्रा जुदि जुदि मानसिमोनब्ला दिनैनि दिनाव जोंनि दिखियाजुलि समस्तिनि बर' रायजो राजानि जिथु मोननांगौ अधिकारखौ, मोननांगौ जि मोनथायफोरखौ दिनै बिथांमोना मानो लानानै थांखो? दिनै बिथांमोना मानो दिनै अशोक सिंहालनि सायाव नारसिननानै अशोक सिंहालखौ दिनै बायध'था खालामनानै दिनै बिथांमोना दिखियाजुलिनि रायजो राजानि मोननांगौ मोनथायफोरखौ दिनै मानो सेनानै लाना थांखो? माब्रै नारसिनदों, माब्रै बायध'था खालामदों होननानै बुङोब्ला दाख्लै साननैसो सिगां हलियावहाय दिपेन बर'आ अशोक सिंहालनि न'आव फैदों। अब्लाना बिथांमोना मोनसे खोथा जादों जे बेयावहाय दिखियाजुलि समस्तियाव जुदि दिपेन बर'खौ फाइनेन्स खालामाब्ला जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो केन्डिडेट फसंनानै होगोन। गमामायैनो बे खामानिखौ मावबाय। दिनै बायध'था जाबाय। दिनैहाय दिखियाजुलि एलक'डिनि सासे प्रफेसारखौ, सासे प्रिन्सिपालखौ दिनैहाय बिथांमोना टिकेटनि थाखाय दाबिदार खालामनानै बिथांखौ महरा मोनसे खालामनानै बिथांखौ ओरैबायदि लासिंसिं खालामबाय। दिनै सम्पुर्ण दिपेन बर'नो फाइनेन्सखौ खालामजोबसिगोन होननाय लोगो लोगोनो माखासे थाखा फैसा रां रुफा हरनायजों लोगोसे दिनै बिथांमोना बै प्रिन्सिपालखौ दिनै बिथांमोना लासिंसिं खालामबाय। नमिनेसन फाइल खालामनो बिथांनो खाबु होआखिसै। दिनै बिथां सारा दिनैहाय खारखोमानानै दिनै थानांगौ गोनां जाबाय। मानि थाखाय? दिनैहाय दिपेन बर'खौ बायध'था खालामबाय फाइनेन्स खालामहोनो थाखाय। नङाब्ला जुदि फाइनेन्स खालामाब्ला जोङो बर'फोरनि भटखौ सोखावनानै जोङो मा होननानै बुङो, गुबुनखौ देरहा होसिगोन, बे रोखोमाव थांबाय। दा खोथाया फाइनाल जानाय लोगो लोगो रांखौ होसिगोन होननाय लोगो लोगो, फाइनेन्सखौ खालामसिगोन होननाय लोगो लोगो दिनै बिथां सारखौ दिनैहाय मावरिया बायदि ओरैबा ओरै गाबखुमाबाय होनाय जाबाय। बे खोथाखौ आं बुंनाय नङा, नोंथांमोननि इउपिपिएलनि दोलोनि गोबां नेताफ्रानो दिनै दुखु मोनदों नोंसोरखौ। आंहा राजखान्थिजों जेबो लोब्बा गैया। दिनै दिखियाजुलि हा गोदानखौ बेंनायाव, सिफायनायाव, खुलिनायाव आं सासे मैखोम बिहोमा दं होननानै बुंब्लाबो आङो लस गैया। जायनि जाहोनाव दिखियाजुलि हादान ओनसोलखौ 40-50 हाजार मानसिखौ बेंनायाव आंहाबो बिहोमा दङ। मानो होननानै बुङोब्ला हादान सिफायनानै बर' रायजो राजाफोरखौ थिसननानै दोननाया जोंनि माखासे बिहोमा दङ बेयावहाय। दा बे हिसाबै जोंहा बुंनो थाखाय मोन्थाय दङ। दिनै नोंथांमोना दिखियाजुलिनि बर' रायजो राजाफोरखौ मानो बेबायदि मोख्रा मोसा होखो? मानो बेबायदि पहरा खालामहोखो नोंथांमोना? बेथ' जोबोद दुखुनांथावथाव जादों। जोंनि मोन्थायखौ नोंथांमोना मोननो हो। दिनै जोंनि मोन्थायखौ नोंथांमोना मा हिसाबै दिनै कौटि थाखा स' गारि नोंथांमोना दिनै इलेक्सन केम्पेइननि मुङाव लानानै थांनानै दिनै दिखियाजुलिनि रायजो राजानो मोननांगौ मोन्थायखौ मानो नोंथांमोना मोनहोआखिसै? दिनै नोंथांमोननो जुदि बेबायदि कौटि रां जुदि फाइनेन्स खालामनांगौ जायोब्ला जोंनि रायजो राजानो मा होनो? मा होगोन जोंनि रायजो राजानो? दिनै माबा सोरबाया आरटिआइ मारिबाय होननानै थगायनानै दोनो। लामा मोनसे सेंसन जाब्लाबो मायबा मोनसे बेबायदिनो नाटक बाहाना खालामनानै दोनो। सानसेखालिथ' ओरैबायदि जाबाय, जेब्ला गहपुराव प्रमद बर'आ हेलिकप्टारजों रेलिनि थाखाय थांदों, फार्स्ट टाइम
गफुरनि रायजो राजाफ्रा गोसोआव थागोन बे समाव जेब्ला जोङो एबसुनि जानानै बिथांनावहाय गारि भारा बिनानै जोङो थांनो होननानै जोङो जेब्ला ओंखारलांदों अब्लाना अशोक सिंहाला डाइरेक्ट बुंदों प्रमद बर'आ बेगसे थाखा लानानै थांबाय आं नोंथांमोननो मा हिसाबै फैसा हरबावनो हानो आं निजा गावनि पकेटजों खुद गावनि थाखाजों एबसुनि सेंग्राफोरखौ आङो लानानै दैबायनानै लाना थांदों 15-20 हाजार थाखा गारनानै होमब्ला दिनै बेफोर बाथ्राया नंखाय नामा जोबोद लाजिनांथावथाव आरोना रायजो राजाफ्रा दिपेन बर' आरो प्रमद बर' नोंथांमोनखौ दिखियाजुलिनि रायजो राजाफ्रा खिन्थु जमनानै दंसै नोंथांमोना मा 2 नम्बरनि खामानि मावफैगासिनो दं बे ओनसोलावहाय रायजो राजाफ्रा जमनानै दंसै आरोना खिन्थु थियारि जानानै था दिनैनि दिनाव UPPL नि माखासे लिडारफ्रानो दिनै खारखुमा जोबनांगौ गोनां जानानै फैबाय हो खारखुमानानै थानायनि जाहोन दङ सोरबाया मोनजादों सोरबाया मोनजायाखै हो टिकेटखौ उइद्र खालामनाय लोगो लोगो दिनैहाय सोरबाया मोनजानो लुगैदों सोरबाया थाइसे थाइनै मोननानै जानानै सिरि थाबाय सोरबाया दिनै मोनजायाखै गोबां नोंथांमोननि गेजेरावनो खिलिमिलि आंहा जेबो राजखान्थि दोलोजों आंहा लोब्बा गैया अब्लाबो दिखियाजुलि हा गोदानावहाय जों बेंनाय सानसे समाव आखायाव हाथियार हमनानै रायजो राजाफोरखौ थफ्ला बायै बायै खारनायखौ हाग्रा सिफायनो गिनानै सोरबा बायदिया थांफिनहांखौ जोङो साहस खालामनानै जों दङ नोंथांमोना बे ओनसोलाव रायजो जाथार होननानै जोङो बुंनानै गाव गावनि जिउफोरखौ दान होसोमनानै रायजो राजाखौ बेंनानै जोङो लाखिनानै दिनैनि दिनाव बे ओनसोलफोराव बर' रायजो राजाफ्रा दिनै रायजो जागासिनो दङ नाथायब्ला सोरबाया खस्थ' खालामनायनि फिथाइखौ नोंथांमोना सोरबाया लाना थांनानै जाहैनानै बेबायदि खालामोबा जानाय नङा रायजो राजानि मोननांगौ मोन्थायखौ नोंथांमोना बेबायदि आवग्रि बेबायदि बारस' बेबायदि खामानि मावनाया एकदम मोजां जायाखै आरोना नोंथांमोननिया बेखिनियानो आरो फैबाय थानाय समाव सोरबाया जुदि आंनि सायाव जुदि काउन्टार भिडिअ होयोब्ला आं बे भिडिअनि सायाव आरोबाव फिननाय होगोन आरो बिफाया देरहाखांनायनि उनाव 2 लाखखौथ' मा होगोन बिफाया देरहाखांनायनि उनाव आं MCLA जागोन खोथायाथ' बिसिना अंक'आ आरो दा BPF पार्टिनि मानसिफ्रानो गाज्रि मोननानै दङ BPF पार्टिनि जायफोर ब्लकनि लेभेल दङ डिस्ट्रिक्टनि दङ जोंहा XBLT नि दैदेनगिरि आं नामखौ लाया बिथांमोना मिनि सेक्रेटारियेट रिन'भेशननि नामाव 5 कोटि थाखा लाबोदों हाग्रामा महिलारि बिथाङा अननानै XBLT नि जायफोरा खस्थ' खालामनानै दङ बिथांमोननो खामानिखौ एलटमेन्ट होदों दा रिहननि फिसालाया मानो सेनानै लानांगौ नङा होमबा उदालगुरि टाउनाव डिभाइडाराव फुल गायनायनि स्किम लादों बे फुल गायनायनि स्किमाव 40 लाख थाखायाव 10टा ट्रेक्टर गायनानै हा गारनानै 10 ट्रेक्टर हा गारनानै फुल फिसा फिसा गायनानैनो 40 लाख थाखाखौ दिहुनदों बेयाव सोरनो 2 लाख होगोन बे दिनै खुगायाव बुंदों आरो 2 लाखा जाहैबाय न'खर परियाल केन्द्रिक सोर गोरिब गुन्द्राया 2 लाख मोनदों सोर युथआ मोनदों बहुत बैसो जानाय जायफोरा हाबा जाबाय जायफोरनि गथ' गथाया 2 3 4 युथआ मोनदों नामा बैसोगोरायासो मोनदोंना दा बेफोरखौ बुंनानै जेबो लाब गैया आरो एग्रेसिभ केम्पेइन जों खालायगोन जों रावनिबो सायाव अन्याय हिंसा गाज्रि भाषा जों बुंनो नागिराखै रायजो राजाया जिखौ आंनियाव बुंफैदों आं बेखौसो रायजो राजानो खिन्थाफिनदों आंनिफ्राय गोदानै जेबो रावनिबो बिरुद्धै खोथा ओंखारनाय नङा रायजोनि कमप्लेनखौसो आं पाब्लिकनो बुंफिनदों आरो नैबेखिनि जिखिनि खोथा बुंबाय जे बिफाया देरहानानै MLA जागोन बिनि उनाव मन्त्रि जागोन नङा होमबा बे मन्त्रि जायोबा सासे मन्त्रिया मा जागोन जोंहा बेबोथ' खोथा ना बिफाया देरहाखांनायनि उनाव फिसालाया MCLA जागोन बे आंनि खोथा नङा प्रत्येक गामियाव प्रत्येक सुबायाव प्रत्येक BPF कर्मिनियाव सों खोथाया बेनो आरो बे खोथाखौ रावबो मिसा होननानै बुंनो हाया सोरबा आंखौ गाज्रि मोननो हानाय दाय हमनो हानाय आङो रावबो परियालनि अन्याय नङा रावबोनिबो आं अन्याय सानग्रा मानसि नङा गोसोआ खुला आंनि गोसोखौ बेखेवनानै नाय आंनि मेगनाव नाय आरो नोंथांमोना नुगोन सासे गुबै थार समाज आरो हारि सिबियारि गुबुन गुबुन हारि माहारिखौ मोजां मोनग्रा सुबुं हिसाबै नोंथांमोना मोनगोन गोजोन्थों खामानि मावलांनांगौ सान्थिपुर्ण भाबै बेखौसो सिमां नुबाय थायो आं Sir, दिनै 125 एमएन बिलखौ गोबां बाथ्रा बुंदों सार दिनै प्रमद दा बर'आ जाम्बा बे इलेक्सन कड अफ कन्डाक्टआव मा 125 जिल्ला हिसाबै भेरगाव जिल्ला BPF हिसाबै जोङो जयेन्ट एक्जिकिउटिभ मोनसे जादों बा जयेन्ट एक्जिकिउटिभ मिटिङाव आं जिखिनि नुदों भेरगाव जिल्ला BPF हिसाबै जोबोद स्ट्रं आरो जोङो बेवहाय मोननै समस्ति दं NDA हिसाबै जोङो देरहासार जागोन टंलायाबो देरहासार जागोन
आरो भेरगावआबो देरहासार जागोन मोननैबो समस्थिया एनडिए हिसाबै जोङो देरहासार जानो हागोन बा स्पष्ट Sir, खोथा final result माला गोन sir नोंथां? फाइनाल रिजाल्टआ जोंना 20 तारिखआव केन्डिडेट फाइनाल डिक्लारेसन गाबोन जोंना पिएमबि जिरायगोन बास पिएमबि आनो अल इन अल पिएमबि आव मा सावरायनाय जायो बेनो Sir, उदालगुरि ASC आव माबाफोर फेक्टर जानो हागौ नामा? डिफेन्स बर' ओंखारबाय। डिफेन बर'निफ्राय देरसिन आरो प्रेसिडेन्ट दंबावोबा फैबावथोंना थेवबाबो जोंनि थाखाय फेक्टर नङा Sir, मोनसे खोथा दिनै प्रमद बर'आ मोनसे सयजालुखौ सिमां नुदोंमोन। नोंथाङा दायो मा सिमां नुदों sir? आंहा मा सिमां नुदों जोंना सिमाङा जाहैबाय बिटिसिखौ मोजां दाफुंनांगौ बयबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खामानि मावलांनांगौ सान्तिपुर्न भाबै बेखौसो सिमां नुबाय थायो आं Sir, दिनै 125 एमएनबिलखौ गोबां बाथ्रा बुंदों sir दिनै प्रमद दा बर'आ। जाम्बा बे इलेक्सन कड अफ कन्डाक्टआव मा 125 अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना गोबां भिडिअ क्लिप्सखौ नुनो मोनबाय दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब